हेलौ खुलुमबाय बयखौबो गिबियावनो बयखौबो आंनिसिम बरायहरनाय जाबाय। आंनि मुङा जाहैबाय प्रिटिसन गयारि आरो आंनि चेनेलनि मुङा जाहैबाय प्रिटिसन प्रेजेन्स। माने दिनै 2019 मायथाइनि लास्ट सान आरो बे लास्ट दिनाव आं मोनसे भिडिअखौ रिएक्सन खालामनो नागिरदों। बेयो दाखालिसो रिलिज जादों आरो आङो बे भिडिअखौ नायामा थादोंमोन रिएक्सन खालामनो थाखायनो। ओमफ्राय दा नायनोसै आरो एसे इन्टारटेनमेन्टबो लानोसै, नायनानै उनाव रिएक्सनखौ होनोसै माबायदि मोनखो। उनाव आं बेखौ विश खालामनो सानोदि गासैखौबो 2020 मायथाइनि थाखाय हेपि निउ इयार टु इउ अल इन एडभान्स। गाबोननिफ्रायनो निउ इयार जासिगोन। ओमफ्राय आं बे निउ इयारनि 10 सानाव आङो जेबो भिडिअ खालामनो हानाय नङा, मानोना एग्जाम जासिगोन जोंनिया 3 जानुवारिनिफ्राय। बेनो आंनि बे जानुवारिनि सिगां बेनो लास्ट जागोन। उनाव जानुवारिनि 10 दिनसोनि उनावसो आङो भिडिअ बानायफिनगोन। दा अब्ला जोङो भिडिअखौ नायनोसै। बे भिडिअआ जाबाय लोगो। भिडिअनि मुङा नोंथांमोना जुदि नुवाखैब्लाथाय, सोरबा नुवाखैब्लाथाय इउटुबाव लोगो होनना सार्च खालाम, नुहैखागोन। आरो बेकग्राउन्डआव एसे बेलेगनि साउन्ड खोनानो हागौ, बेनि थाखाय निमाहा बिनाय जाबाय, मानोना बेलेगाव सोरबा सल' दामगासिनो। ओमफ्राय लोगो बेयाव दङ जुहि, ओमफ्राय हेलेना, बिनि उनाव दङ दिपक आरो बन'। प्रडिउसाराबो बेनो। ओमफ्राय अरुप गयारि केमेरामेना, जाय आरबि प्रडाक्सनजोंबो खामानि मावो। बिरै बिरै लिंसारनि बिरै बिरै भिडिअखौबो बेनो सुट खालामदोंमोन। ओमफ्राय दा भिडिअखौ नायनोसै ना माबायदि जायो। 4K भिडिअआ मोजां जानांगौ, कुवालिटिया मोजां जानांगौ। 4K सि ब्रह्म प्रेजेन्स लोगो। वाव, गिबियावनो बरिया जादों सटआ। जागायनाय सटआ मोजां जादों, ड्रन शट। जुहि, सिंगारा बिटु नार्जारि, बरिया जाखायो बिटुनियाथ'। बयसफोरा बडि हाला हाला गोजा। जुहि आरो जुहि ग्लेमारास, मोजां मोनदों। लोगो गोजा, साब्रैबो लोगो गोजा नामा? हार्लि डेभिडसन बाइक। लकेसना बरिया जादों जानायालाय। वाव, दै बाज्रुम। लोगो थाबाथाय बिदिनो जायो, मोजां एन्जय खालामनो, मोजां लोगो थाबाथाय। वाव, जायगाया सुइमिं पुल। बडि हाला गोजालै बयसफोरा, मजाखा। दख'ना गानना दिन्थिनायखौ मोजां मोनदों आं। Kata-kata oke deh. Iya, expose nggak nama? Expose nggak kan agak itu berapa? Mana nih? Dan aku bosan nggak ini sih sih. Udah berapa? Wow, kayak kurang mudah-mudahan oleh. Boga. Wow. Oh, maka dia melakukan negeri ya.
1 week later मा जाखोलै औ गाबबाय औ खानायखौ जोब्बाय माने केन्सार जादों केन्सार जानो हागौ इनिया ओइ केन्सार बेमार दं आरोनो दासो मिथियो सासे आरो casting di post dari boleh dari Helman Jufi gitu dari Singara music hero Naya liris si Bromo direction song dari cinematography production dari Buari Ariel B Vlog logo dari Bromo makeup Pranab lagu kan Nicholas Deka di post dari pun dari माने बे भिडिअ जा एक्ट खालामदों हौवासा सानैया बयस सानैया मानसि सानैया इसोरनो प्रडिउस खालामदों बे भिडिअखौ आरो बे भिडिअखौ नुनानै मिथिबाय बे भिडिअआ एसे हाई बाजेटनि भिडिअ आरो लकेसनफ्राबो मोजां जादों आरो सिनेमाट'ग्राफिया मोजां जायो अरुप गयारिया आरबि प्रडाक्सनाव खामानि मावखांबाय गोबां ओमफ्राय बिनि खेबनायफोरखौ मोजां मोनदों आरो ड्रन शुटफोराबो मोजां जादों आरो लोगोनि ओंथियाबो एसे जादों माने जेनेबा लोगोखौ दुखु मोननानै गानै खोन्थायाखै जेनेबा गावनि केन्सार बेरामखौ खोन्थायाखै ओमफ्राय जेनेबा हेलेनाया हमखायनो नुफैनायखायसो बियो मिथिनो मोन्दों नाबा खोन्थानो नामा जानांगौ बियो खोन्थानाय नङामोन जानो हागौ ओमफ्राय मोजां जादों एक्टिंफोराबो ओमफ्राय मोजां मोनदों आरो जुहि आरो हेलेना ओमफ्राय साब्रैखौबो मोजां मोनदों जायखिजाया भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों आरो नोंथांमोना जुदि सोरबाफोर भिडिअखौ नुवाखैब्लाथाय इउटुबाव लोगो होनानै सार्च खालाम अब्लानो नोंथांमोना बे भिडिअखौ नुनो मोनगोन आरो दिनै बे भिडिअआ बेखिनियावनोसै आरो जोबथारनायाव आं नोंथांमोनखौ 2020 मायथाइनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरनाय जाबाय आरो नोंथांमोननि जिउआव रंजा खुसि फैथों आरो साक्सेसफुल जानानै फैथों नोंथांमोननि जिउआ आरो आंनि बे भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय थेंक इउ गोजोन्थों बयनिसिमबो जय बर' हारिनि